लोगोफोर जों दायो मोनसे चेलेन्ज भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था माने मोनसे गिफ्ट गायगोन आरोना जोङो ओमफ्राय जाय बे गिफ्ट गायनायाव हाथाय खिथिना मिनि बे आउट जागोन आरोना लोगोफोर दा जोङो आं गानखोनो रोङा दे आं फार्स्ट जागायजेनगोन बिनि उनाव फार्स्ट आं सेकेन्डआ नों थार्डआ बे फरा बे जाबाय रेडि बिथिं हराबा आं खननोसै खुगा मिनिना दै सैया आन्थाल जाबाय माले सैया आन्थाल आं बायदे खननै सैया सैया दे सेकेन्ड जाबाय दे ओइ मुथिना गैया दे नों आं apa दै apa begin seiya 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 deh angin aja sih mau balik saya saya dia bayi apa? Dia apa? Dia sian. लोगोफोर माने बे चेलेन्जआव रावबो जेनासै आरोना सबबो विनार जाजोब्बाय रावबो मिनियाखै हाथाय खिथियाखै आरोना दा जोङो आरोबाव मोनसे लाबोगोन आरोना जोङो ना आमी तो कुसिता आमी तो कुसिता आमी कुसिता आमी कुसिता apa deh? Aku sikitnya juga, aku sampai kita. Ami tiga sita, ami tiga sita, sampai. Lalu gufur, mau baca acna las. Makan. Gufur biasa lensau rauber jenazahnya, mana mbak? Zengu, mengenai challenge lah dengan behavior rauber jenazah sebeda lazada rauber hati kita namun miniasi nalai. Saya maru. Ada malah bukan dia kunci mek. Zero deh, tu pun deh, zero. Guzayo deh, guzayo. Hai लोगोफोर बे चेलेन्जआव रावबो जेनासै आरोना दायो जोङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ बाय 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 गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर आंबो नोंसोरखौ साबस्क्राइब खालामगोन एसानो नुगोन आरोना जोंनि भिडिअखौ बाय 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 बाय